खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 23 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, बिसिखौ सुखुयै लाखिनो हागोन। नख'राव गोजोन थासारि फैगोन। गोजोननि सान। वृष राशि, मेगन गोसा सुबुंजों लाजि फोनांजानो हागौ। गोसोखौ हमथाना आगान सुरनो हानांगोन। मिथुन राशि, देहायाव जेंना नुजाथिनो हागौ। जानो खहाबनाय नङा। गोसो गाज्रि जागोन। कर्कट राशि, नख'राव दावराव-दावसि सोमजिगोन। सांग्रां जाथारनांगोन। जेंना गोनां सान। सिंह राशि, बिमा-बिफानि थुलुंगा मोनगोन। थांखि फारसे सौहैनो हागोन। मोजां सान। कन्या राशि, नंखाय फिसा बाथ्राखौ लानानै दावराव जागोन। सुथुर सोमजिगोन। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि, नख'राव गाहाम खौरां फैगोन। हास्थायनायखौ मोनफुंगोन। रंजानायजों सम बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि, गावनि अहंखार आखुनि थाखाय साजा मोनगोन। आंगोजों नासयजागोन। दुखुनि सान। धनु राशि, फालांगियाव जाफुंसारनो हागोन। रां आरजिना लानो हागोन। रंजा-बाजायै सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि, मोजां मोनलायग्राफोरनि थाखाय मोजां सान। जुलिनि रादाय मोननो हागोन। कुम्भ राशि, नंखाय बाथ्राखौ लानानै सुथुरजों बांसावजागोन। लामा दावबायैया गाहाम। सांग्रां जा। मीन राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव जाफुंसारनाय नङा। नख'रा दुखुजों बुंफबगोन। गोसोआ गाज्रि जागोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।